हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि मायदांस्रि बर' इउटुब चेनेलाव नैबे भिडिअ 2022 निमोन आरो बे भिडिअआ आङो दिनैसो आपल'ड होनोसै मानोना बे समाव आं इउटुब चेनेल खुलियाखैमोन ओमफ्राय जोङो मायाव थांदोंमोन लोगोफोर जोङो नैबे उत्तराखन्डआव थांदोंमोन आरो नैबे हारिद्वार स्टेशन जोङो ट्रेनखौ रङियाव गाखोदोंमोन रङियानिफ्रायनो जोङो काजियाबादाव ओंखारबाय ओंखारनानै नैबे हारिद्वार स्टेशन सफैबाय आरो जोङो नै जोङो दा गारिजों थांगासिनो हारिद्वार स्टेशननिफ्राय ओंखारना नैबे हारिद्वार नैबे गंगा नदि होनो इउटुबाव सार्च खालामबा मोनगोन बेखिनि जायगाखौबो ओम आं बे समाव भिडिअखौ ओरैनो जानला मोनलासो लालाबायनायमोन आरो ओमफ्राय गुगोल फट'आव थानायखाय आङो दा बेखौनो आङो इउटुबाव होनाय जाबाय आरो बे समाव आङो इउटुब चेनेल खुलियाखैमोन नालाय ओंखायनो आङो माबायाखै एबारसो नै दोनसिगोन जि जायगाया मोजां बेखिनिया मबाइलावबा बारा मोजां नुवाखै आरो मबाइलावबा जि समायना दा जोङो गारिजों थांगासिनो लोगोफोर जोंनिया लोगोफ्रा फ्लाइटआव गाखोनायनि बाथ्रा रायलायदोंमोन आरो ओमफ्राय जोङो मोनमारबाय ब्रिटिश प्रग्राम गाननानै खेबसे फ्लाइटआवबो गाखोनो मोनबाय फार्स्ट टाइम उत्तराखन्डआव थांनायमोन आङो जि गोजान थांबाबो मोनैया सिगां लोगोफ्रा बेसेबांबा गोजान लाबाय आरो ओमफ्राय 8 घन्टा ना 12 घन्टा मोनबा आंबो बावगारबाय बे समाव गोजानानो लामाया डेन्जार गोजानखा आरो एकदम टार्निं गोजा गिदिंबाय थानाय नै जों सफैबाय बेखिनियावनो जों रिहार्सल लानाय जायगाया बेनोमोन ओंखाम जानायाबो जों थानाय जायगाया एसे सिगाङाव नै जों थानायनिफ्राय केदारनाथ थांनो थाखाय 123 किल'मिटार दा जों प्रेक्टिस सोलिगासिनो गासिबो ग्रुपनियानो नैबे नागालेण्डनिफोर गासै ग्रुपनिखौबो आङो भिडिअ खालामना होजोबदों त्रिपुरानि आरो दंबावोमोन नै जोंनिया बेयावनोमोन प्रग्राम जानाय जायगाया जों गासिबो नर्थ इस्टनिनो गोजा आरो ओमफ्राय जोंनि मोसानायखौ रिहार्सल खालामनायखाय भिडिअ खालामनो हादिया मानोना रावबो हमग्रा गैया ओमफ्राय जोंनि आसामनिया मोननै ग्रुप फैदो बिहु आरो बर' ओमफ्राय नै बिसोरो एसामिसफोरा ओमफ्राय नैयाव रिहार्सल लादों ओमफ्राय जोंनिया लादो देसन जोंना मोननै ग्रुप बे प्रग्रामा 2022 निमोन ओमफ्राय दाथ' 24 जाबाय बोसोरनै ओमफ्राय आङो दा मेनि माबानिमोन आरो मेनिमोन लोगोफोर भिडिअ बेखिनियानोमोन आंनिया बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय